दिनै बयनिसिमबो हामलायनाय जासिहरबाय आंनि आंगो लोगोफोर। आसा खालामो बयबो मोजाङैनो दं। फै जों दानिया दोंसे गोदान खन्थाइ खोनासंदिनि। खन्थाइखौ दैथायहरदों मिस्टार प्रान्जय बसुमतारी, न' 1 जयपुर। खन्थाइखौ आवरायदों आं लखेराम दैमारि, धेमाजि मिडल जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंदिनि। दाहा। सिमां ना मोगथां मोनलाय लांबाय आं दिनैनि जालांनाय जाथायफोरखौ, जेबोखौनो सानस्लाबनो हादिया। सुबुंनि नोजोराव दिनै आं सासे दुथां, बयजोंबो नासयजानाय आं सासे। दायनिगिरिया सोरमोन बेखौथ' नोंसोर मिन्थिया, मोननांबाय आंसो सिरि सिरि साजा। दिनै गोरबोआ गाबखांदों मानोबा सिरियै बोहैदों मोदै। सुबुंनि फाव फान्दायनायाव दिनै आंनि न'खरा लोरबां, आं बेखौ बोरै सहायना थानो। सिखिरि सुबुंनि नोजोराव दिनै आंबो सासे दुथां, जायनि जाहोनाव राजनितिक बिसायख'थिनि फाव फान्दायनाय। थेंक इउ आंगो लोगोफोर। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।